मेन थांखियानो जाहैबाय गाहाय जोंनि बे दा कर्म बिरुद बा पेन डाउन माने जिल्ला हिसाबै गावबागाव ब्लकआव जोङो पेन डाउन खालामदों माने स्ट्राइक खालामदों जोङो जाहाथे सरकारा बे कर्म बिरुदनि गेजेरजोंनो जोंनि बे डिमान्ड बा दाबिफोरखौ जाहाथे सुफुंनानै होयो बेनि थाखायनो मैयानिफ्राय 12 नभेम्बरनिफ्राय 13 नभेम्बरसिम बे ब्लकआव माने पेन डाउन कर्म बिरुदल' जागोन आरो 14-15आवहाय माने खला बेच माने प्रटेस्ट जागोन गोसोम माने ड्रेसजों जोङो सरकारखौ नारसिनबावगोन बे कर्म बिरुदनि ब्लकआव आरो बेजोंबो जायाबा 18-19आव बे डिस्ट्रिक्ट लेभेलावहाय स्ट्राइक लाबावगोन आरो बेजोंबो जाबावाबा आरो जोङो स्टेट लेभेल देशफोराव जोङो गिदिर जरदार भाबै बे धरना हाबाफारिखौ लागोन आरो जोंनि मेन थांखियानो जाहैबाय जोङो दा 17-18 बोसोरसिम बाहाय साख्रि मावबाय पिनाटि डिपार्टमेन्टआव कन्ट्राक्चुयेल बेसिसाव नाथाय मोनसेबो जोंनि बे आसाम सरकारनि बे जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रि बे हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम खावलायहरो जाहाथे जोंनि बे डिमान्ड खालामनायफोरखौ जाहाथे नायसनो आरो साक्सेस खालामना होयो जोंनि मेन थांखिया जाहैबाय माने मान्थलि बे इंक्रिमेन्ट होनाया मा होनो बिदिखौ दरमा होनाया खम आरो इयारलि इंक्रिमेन्टखौबो जोंनो होआखै आरो मोनसेया जाहैबाय 60 बोसोर बैसोसिम जोङो साख्रि मावनो हानायनि थाखाय माने निजुक्ति खालामनांगौ आरो बे रेगुलार साख्रिआवलाफोर जेरेखम माने HRC हिउमेन रिसोर्स पलिसि जे डिपार्टमेन्ट दङ अल इन्डिया बेहाय माने जोंनोबो कन्ट्राक्चुयेल बेसिसाव बे हिउमेन रिसोर्स बेखौ जोंनोबो सुबिदाखौ नांगौ आरो जेरेखम जोङो एक्सिडेन्टेल माबा मोनसे जायोबा जोंहा जेबो प्रफिट गैया जेरै सरकारा निर्देश होयो बिदिल' जोङो एकदम खामानिखौ अफिस खामानिखौ मावफुंनांगौ जायो नाथाय फेसिलिटिया गैया जों बेनि थाखायनो दिनै आसाम नाङैनो बे पिनाटि डिपार्टमेन्टआव जिमान कन्ट्राक्चुयेल एमप्लयि दङ बेखौ ज' लोगो नांनानै बे कर्म बिरुद खामानिखौ जों मावगासिनो दं आरो जोङो निस्सय बे जिल्ला लेभेलसिम डिस्ट्रिक्ट लेभेलसिम जुदि बे धरना खाजरखौ आरो ग्रहण खालामाबा जोङो आसाम नाङैनो दिसपुर लेभेलसिम जोङो बे धरना खारज'खौ हाबाफारिखौ जोङो आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामलांगोन